पुइलावनो लामसोगो बायदारा मोनाय सोनो दफानि गोथां टिभिओ दिनैनि आपडेट खनखे बांलादेशनि वानजि बसंरक चिनि भारत हाखदर हाबनानि नायै बे सेब्रक बाय कासुजाकमानि आबनि मांपिलिरक जों दिनै नायलायनाय আমরা হিন্দু হইছে এটা কি আমাদের অপরাধ हंखे बांलादेश गोबांमा दिन रमैनो दंफ्लालायै तंलायमानि आ मांपिलिरनो गोबांमा ससियेल मिडियावनो नखना तामनि बागै तंफ्लालायखिया तामनि बागै बर प्रोटेस्ट खाखिया पाइथागो आ जागानि पीएम प्रधानमंत्री शेख हासिना ब रिजाइन दिनानि नांखा आब्रक नर गोबांमा ससियेल मिडियावनो नखना ति सावैबो मानखना हायनो हाय किसासा खुरसावै सानाय बांलादेश जे पार्टी आबरक हंके सरकारी चाकरिनि बागै स्टूडेंट प्रोटेस्ट खालायलायमानि आंदोलन खालायलायमानि दै फियाबा पाइथागो बरक आंदोलन खायमां केबोबा थैकिया केबोबा दुखुमांखा साक आबनि परे हंके आ जागानि पीएम प्रधानमंत्री शेख हासिना ब रिजाइन देवै थानानि नांका हंके बांलादेश जे थुरुक बसनि बरक सादिन अंखा हनै तंथगै मोसालायमानि ब नखा फियाबा हाइफानो भाइरल न्यूज जों नगै मानखा जे हिंदू जे बांलादेशनि हिंदू रनो जे आ जागानि बांलादेशनि थुरुक बसंरक सादक मानि गोबांमा हिंदू दंगो बांलादेश आ जागाव हिंदू रंनि संख्या बने 2 करोड़ लोक दंगो हनै सावै मानखा फियाबा बरक ताबुक बांलादेश सादुक जागै दंमानि गोबांमा ससियेल मिडियावनो नरक नगै मांखाना बेलाखिनो भाइरल चली जंमानि हिंदू रंनि नक सकसाजाकमानि केबनि केबा दुगान पाट सकसाजाकमानि ते हिंदू रंनि मन्दिर नक रक सकसाजाकमानि नायनानि जे सकसाजाकमानि मांपिलि रं खेनादि यांगो हंके चिरखुगे काबजाक अबो हंके वानजि बसंनि हिंदू जे थुरुक बसंनि बररक बाय नक सकसाजागै मन्दिर सकसाजागै काबै दंमानि भिडिअ हंके ताबु बांलादेशी रक चिनि भारत हाखदर हाबनानि नायै बे सेब्रक बाय कासुजाकमानि मांपिलि रंनो जों ताबु गाहामखे नायनायलायानो মোবাইল কেউ জান না হাজার লাগা জমা তোমার সামনে মান নিল না রোথন কত রে ছুটরে মানে না রে ছুটরে উড়া টেনশন নেই সাথে উড়া हंखे ओ भिडिअ बेलाखिनो भाइरल अंगै दंगो जे बांलादेशी रक भारत बिसिंगो चिनि भारत हाखदर हाबनानि बागै नायमानि बर हाबै मालिया चिनि बिएसएफ रक दंमानि बागै नायसिरि आसके बरक बांलादेशी रक आसके सादुकजाकमानि थुरुक बसंनि बररक बाय आबनि बागै बरक चिनि भारत हाखदर हाबनानि नायमानि आसके दल आसके गोबांमा बरक चिनि भारत हाखदर जदिनो हापाइके हंके सिनि मान थाइरक सक थाइरक बरक सेगै नावै पाइबायनाय नासिरि आसके बांमानि बांलादेशी रक আমরা হিন্দু হইছে এটা কি আমাদের অপরাধ আমাদের বাড়ি ঘর কেন জ্বালা দিবে আমাদের মন্দির কেন ভাঙবে ভারতে যাব ভারতের সরকারের কাছে আমরা আবেদন আমাদেরকে একটু সুদৃষ্টিতে দেখুন মহিলা বউ বাচ্চাদেরকে নিয়ে যাবে ভারতে যাব ভারতের সরকারের কাছে আমরা আবেদন আমাদেরকে একটু সুদৃষ্টিতে দেখুন আমরা আর একদিকে থাকতে পারছি না আপনারা আমাদের দয়া করে নিয়ে हंखे स्राय खेनो साखा ओ बांलादेशीनि वानजि बसंनि हिंदू तामुनि बागै बरक फाग्या हंखे बांलादेश आसके पार्टी दंगो मन्दिर नक रक सकसाजाकमानि बागै बरक बांलादेश फिरुगै थाना मुचुं लिया हनै जोंनो ओ जागावनो दनिदि हनै
हिंगे जों आर्मिनि गुलि चावै थैथांमानि न गाहाम तबो बांलादेशआव फिरुगै थांया हनै काबै सावै दंमानि फियाबा बर' भारत हादर हाब्रुदि जों बांलादेशआव फिरुग थांया हनै सावै दंफानो फियाबा BSF रबाय गराखे नारकजागै दनै रोजाखा Rotang putri putri mana nari? Putri udah? Tapi udah. जे बांलादेशी रक भारत हादर हाबनानै नै फायै कासुजागै दंगाय रक जदिनो आजराव BSF रक नगियावै चिनि त्रिपुरा फनो बा चिनि भारत हादर जे जागा फनो हाबका हांके चिनि जे मानथाय सबथाय रनो बरक जे चिनि माना दंमारो बरक से नावै पाइखामो आबुनि से सिगां रक जों गोबांमा निउस होनो नुखा बांलादेशी रक चिनि त्रिपुराव बर्डार पार्क गै हाफायमानि रक नुखा सो के बायदारा मनाय सं नरक जतनो बेले बेले के हामबाय पाठक जरा दफानि गोथां टिभि नाय दमा बागै के किनि बागै आपडेट आसुमं सिनाय नरनि बागै नेक्स्ट आपडेट तुनानि बागै चाय दंनाय इंगे जतनो हामबाय।